Hmm. Mobil gongsu dompetnya. Oh, kabel ya. Danger sekali. Nah ini. Danger sih. Jika bukan sih lebih sadis lebih menarik. Dai, kamu kisi toslok. Kamu kisi. Kamu kisi toslok.
जोंहा नालि ब्लग सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गुड मर्निं लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? नालि गुड मर्निं। खबर सबरा बोरै? खोन्थाहरदो दे। नालि ब्लगआ मोजां अह नंगौ नामा? मोजांसो जानांगौलै। खबर खालामदो फाथा फाथि। दे कमेन्ट खालामदो। हावैसो नामा? हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए कमेंट कमेंट कमेंट। नालि ब्लगआ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय। दे गाव सिला हरजोबदो एसे दोस्त लोग। कमेंट करो कमेंट। हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए कमेंट कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। सपोर्ट तो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। कमेंट कीजिए कमेंट कमेंट कमेंट। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। प्लीज कमेंट कीजिए कमेंट कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो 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 हेलो।
जोंहा नालि बाबा अन थेंक इउ अन थानायनि थाखाय अन थानायनि थाखाय थेंक इउ नालि ब्लग नालि ब्लग सिखारगोना सिखाराखै नोंलाय रावबो फैथारालै आंनि एलबियाव ओइ सनालि खोनादोंना नोंहादों नों दिनै अनलाइन फराया सानसेयाव मोननै हरसेयाव लो दोस्तों प्लीज कमेंट कीजिए प्लीज कमेंट कीजिए हेलो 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 आखाइबो सोग्रा दंना मोनसे बेगा बेगा गस्ला जालाय थफियो आथिं बाजागासिनो दं मामा सप्ता खनसे अबावबा खौसे रांजाया गोजां मोननाय आं सानसेयाव दसे दसे जानांगौ जानांगौ हेलो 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 दोस्तों प्लीज कमेंट कीजिए कमेंट करो कमेंट फटाफट कमेंट करो प्लीज कमेंट कीजिए
Sarayso 22. Sarayso watch. One kita main. WC nanggo. Western nanggo. Eksolos जादों. Sarayso. Hello दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए. कमेंट कीजिए, कमेंट फटाफट कमेंट कीजिए. जोंहा एसपि ब्लग फानि भिडिअ सफैनो हादों. आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय. बिथांनिसिम गोदान बोसोरनिबो हामलायहरनाय जासिहरनाय थाबाय. मा खबर? मोजाङानो ब्र, मोजाङानो. नोंहालाय खबर सबरा मारै? मोजां ना? खोन्थाहरदो दे एसे. एसपि ब्लग फानि भिडिअआ बुंदों लाइक दाननो. थेंक इउ लाइक होनायनि थाखाय. दे एसे कमेन्टखौ गावसिला हरजोबदोलाय. जोंहा एसपि ब्लगआ बुंदों आंनियावबो 10 मिनिट थांबानो जायो. मा होनो बे? आंनियावबो 10 मिनिट थांबानो जाबाय आंबो 10 मिनिटसो थानोसै. अह नंगौ नामा? दा खैथायाव होगोन नोंलाय? खोन्थाहरबानो जाबाय. एसपि ब्लगआ बुंदों ओमनो ओरैसै. एसपि ब्लगआ बुंदों हेलौ ब्र. जोंहा एसपि ब्लगआ बुंदों हेलौ एभ्रिवान.
गैयालै मानसिफ्रानो मालायफोरनियावसो गाव सिला हरजोबनायाव बा हाख'लाया फरायनो। जोंहा एसबि ब्लगआ बुंबावदों हेलौनो गैलालै थांजोब्बाय रावबो फैखायानो। जोंहा एसबि ब्लगआव बुंबावदों हेलौ हेलौ एभ्रिवान। मानसिफ्रानो फैया नों मालाय नोंनावसो गोगोम फैखायो गाव सिला हरजोबखायो। एसबि ब्लगआ बुंदों आंना 7 AM बाट जोंना फ्रिखासो 7:30 AM स्टार्टिं खालामगोन गामोन फोरबा 7 AM आव होगोन। नंगौ नामा? बेबायदिसो जागोन दे। जोंहा एसबि बड' ब्लगआव बुंबावदों हेलौ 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 गैयालै मानसिफ्रानो फैला बेनिखायनो। जोंहा एसबि बड' ब्लगआव बुंबावदों हेलौ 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 एभ्रिवान। गैयालै मानसिफ्रानो फैया बाबायसो दोननांसिगोनसो आरो मानसियानो गैयाबा। एसबि बड' ब्लगआव बुंदों आंनाबो बारा फैयालै दाखालैनिफ्रायसो एसे फैदों। नंगौ नामा? बेबायदि फैबाथाय फैबाय थासिगोन आरो दसेनो हुर हुर फैयो दसेनो थांखायो आरो जालालै दोननोसै आङो मानसियानो गैया बेफोरखौ जमथाबबाय थानानै जाया। जोंहा 7 बाट दोनसै आङो बाय बाय होनहरदो दे। बाबायलै मानसियानो गैयैखाय। जोंना एसबि बड' ब्लगआव बुंदों 6टासिम थादो ब्रा 10 मिनिट जायाखै। 6:30 होनबा मानसियानो गैयालै नै बोरै थानो। मानसि गैयिखायनो बादों माने आं।
मानसि थाबालाय थाबाय थागौमोन आरो जोंहा एस बि ब्लग फानि भिडिअ बुंदों माथो सानै देखायदों। सानै देखायदोंबाबो गैयालै कमेन्टखौनो खालामाबा। सानै देखायबाय थादों देखायनायालाय होनबाबो गैया माने कमेन्ट खालामग्रा गैया। जोंहा एस बि ब्लगआ बुंबावदों बेसेबांथो फैयामोन बस बेसेबांथो फैयोमोन बस लोगोफोर सानै साथाम फैयोमोन दा गैला फैलायलायला माने बेनावबो थांला बेबो फैला माने गावबागाव आरो जाय फाराफारि एस पि ब्लगआ बुंदों थेंक इउ अन थानायनि थाखाय। कमेंट करो कमेंट 10 लोग फटाफटी कमेंट करो। एस पि ब्लगआ बुंदों नंगौ नामा सोरमोन बिसोर लोगोफोर दंमोन गावस्रालायबाय माने जाय फाराफारि कमेंट करो 10 लोग फटाफटी कमेंट करो। एस पि ब्लगआ बुंदों नेमखौ खोन्थाब्रा नेमखौलाय मानो खोन्थाबावनो ब्र नांथ'ला। जोंहा एस पि ब्लगआ बुंदों मबाइल एक्सट्रा गंबैसे दं? मबाइलालाय गंनै दं आरो नैबे गंसे। जोंहा एस बि ब्लगआ बुंदों डकुमेन्ट बालां डकुमेन्ट बालां जानांगौमोन सेमा माने बुजियासै आङो डकुमेन्ट बालां जानांगौमोन सेमआनो। जोंहा एस पि ब्लगआ बुंदों आंहा गाज्रिसो जाना दंलै मबाइला नंगौ नामा? जोंहा एस
SB ब्लगा बुंदों साराय सयथा जाबाय आं थांनोसै दे नंगौ नामा दे जोंहा SB बड' ब्लगा बुंदों मबाइला सेमब्रा नंगौ नामा मबाइला सेमब्रा दे बाय होनहरदो दे बाय मानो